खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं दिनै खोथा बुंनो सानदों जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेराव जाबाय थानाय कन्ट्रोभार्सि माने गावजों गाव नांलायलायनायनि सायाव दिनै बिथांमोना गावजों गाव जिबायदि नांलायलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों बिनि सायावनो आं बे भिडिअखौ बानायनो होननानै लानाय जादों आरो माने आंथ' दा बैसोआव उन्दै आंनाव बिथांमोनखौ बुजायनो हानाय नलेजबो गैया थेवब्लाबो आं बिथांमोनखौ एसेब्लाबो बुंनो फंनैसो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों दा जाय बिथांमोना कन्ट्रोभार्सियाव बाहागो लागासिनो दं आं बिथांमोननिनो साबस्क्राइबार बिथांमोननिनो भिउआर आं अब्लाबो बिथांमोननिसिम फंनैसो रिक्वेस्ट खालामनो सानदों बेखायनो आं बे भिडिअखौ इउटिउबाव लाबोनाय जादों नोंथांमोना हायोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं बुंनाय बाथ्राखौ सोरबाया एसे बुजियोब्लानो आंहा बेयाव गोजोननाय दङ दा आं गिबियाव स्टार्ट खालामनो सानदों जेनिया ब्रह्मनिफ्राय माने बिथांनि सायावथ' गोबां इउटिउबारफ्रा भिडिअ बानायखाबाय थेवब्लाबो आं बिथांनि सायाव माने फंनैसो आंनि साननायखौ बुंबावनो सानदों जेनिया ब्रह्म बिथांनि माने जि मेम्स बानायनाय बिथांखौ ट्रल खालामनाया स्टार्ट जादों माने सासे सेंग्राजों भिडिअ लानायनिफ्राय बे सेंग्राया जानो हागौ बिनि बयफ्रेन्डानोमोन खोमा आंबो बिदिनो सन्देह खालामदों होमबाबो माने बिथाङा गावखौ जिबायदि मेम्स खालामदों बेखौनो बांसिन दुखु मोननाय फोरमायदों आरोना एक्चुअली बेयो माने इसेबां गिदिर खोथा नङा सासे इउटिउबारखौ मेम्स बानायनाया बेयो नर्मेल खोथा बेखौ इसेबां दुखु लानांगौ खोथा गैया आंबो मेमार आंबो मेम्स बानायो नाथाय आं रावनिबो पार्सनेल लाइफआव आखाइ होफेराखै एक्सट्रा इउटिउबारनि मोनसे भिडिअखौ नायदों आं माने बिथाङा बुंदों आरो मेमारफ्रा माने जेनियानि बिनानावखौबो हगाराखै होननानै आं बेखौनो बुंनो सानो माने मेमारफोरा मेम्स बानायो जास्ट माने एन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो बेखायनो जाहाथे नोंथांमोना रावनिबो फेमिलियाव आखाइ होआ रावनिबो पार्सनेल लाइफआव आखाइ होआ आं बेखौनो मेमारफोरनिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय नोंथांमोना बुजियोब्लानो आंहा बेयावनो गोजोननाय दं जेनिया ब्रह्मनिसिम बेखौनो खावलायनाय जाहाथे बिथाङा मेन्टेलिटि स्ट्रं जायो माने नोंथाङा लाइफआव माखासे पार्सनेल सुथुरबो थानो हागौ जाय पार्सनेल सुथुरफोरा नोंनि बेबायदि लोरबांथिखौ नुयोब्ला बिसोरो नोंनि सायाव ओरैबायदि गाज्रि मेम्स खालामगोन बेफोरबायदि गाज्रि मेम्स खालामबा नोंहा सुइसाइड जानोबो गोसो जालायनाय जानो हागौ जायनि थाखाय नोंथाङा जाहाथे मेन्टेलिटि स्ट्रं जायो बेनो आंनि नोंथांनिसिम खावलायनाया थेंक इउ मेमार्स लं लिभ गोजोन्थों एसेनोसै नेक्स्टआव जोंहा दं एबसु आरो आदै जेम्स माने आदै जेम्सखौथ' आरो मा बुंनो बिथाङा गोबां गावनो नलेज गोनां मानसिखा अब्लाबो कन्ट्रोभार्सिया जादों जेला आं फंनैसोखौ बुंगोन माने बिथांजों आदा प्रकाशजों जि माने कन्ट्रोभार्सि सोलिगासिनो दं बे स्टार्ट जादों माने एबसुनि सायाव एबसुनि प्रेसिडेन्टनि सायाव कुइसन खालामनायनिफ्राय बिथाङा माने जाबायदि कुइसन खालामदों आं सासे बिथांनि भिउआर महरै बेखौनो रिप्लाइ होनो सानदों माने एबसुखौ बर' रायजो राजाफ्रासो गायसनदों एबसुखौ बर' रायजो राजाफ्रासो फोथांदों मोनसे हाथियार महरै एबसुआ माने सोरखौबा रांखान्थियारि मदद होनो हानाय इसिबां गोहो गैया रायजो राजाफ्रासो एबसुखौ रांखान्थि मदद होबोगासिनो दं आरो जा हायो गावसिनि थुबुरथिनिफ्राय एबसुआबो सोरखौबा पार्सनेलि माने सोरबा सासे मानसिखौ सोरबा गरिबखौ सोलोंथाइनि बिथिङाव बा बबेबा बिथिङाव मदद होबोगासिनो थानायखौ जोंबो नुखादों एबसुआबो हानायसेबां खामानिखौ मावखागासिनो बिथांमोना जास्ट सरकारजों बर'नि जेंनानि सोमोन्दै सावरायग्रा बर'नि जेंनानि सोमोन्दै बुंथिग्रा बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजानायनि मोनसे लामा दिन्थिगिरि आरो बिथांमोना अहिंसानि बिग्रायनायनि लामा दिन्थिगिरिल'सो बिथांनिसिम कुइसन खालामनायखौ आं एसे मिस्टेक जानाय बायदि मोनदों दा बेखौनो आं आदै जेम्सनिसिम बुंनाय जाबाय दा आदै जेम्सआ आंखौ गाज्रि मोनबायबा आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया माने बिथाङा गावबो नलेज गोनां मानसिखा गावबो बुजिखायो बे आदै जेम्सआ आंखौ गाज्रि मोनोबा आंहा बेयाव बुंनो गोनां जेबो खोथा गैया आदा प्रकाश नार्जारियाबो बे एखे खोथानि थाखायनो बिथांजों कन्ट्रोभार्सियाव गोग्लैखांबाय माने एसे गोबावबो जाबाय होमबाबो माने आं आंनि साननायखौ बुंनाय जाबाय माने आं भिउआर्स हिसाबै आदै जेम्सखौ माबायदि सानदोंमोन बै समाव आं मा बुंनो लुबैदोंमोन बेखौनो आं दा बुंनाय जाबाय माने आंथ' सासे इउटिउबारबो नंखाया नालाय सासे भिउआर्ससो बेखायनो भिउआर्स महरैनो आं खोथाखौ बिथांनिसिम बुंनाय जाबाय आरो एसेनोसै जेम्स मुसाहारि लं लिभ एबसु लं लिभ थेंक इउ नेक्स्टआव दं एनिथिं एमजे आदा एनिथिं एमजेखौबो जों माने कन्ट्रोभार्सिफ्राव बांसिन नुबाय थानो मोनो बिथाङा आदा प्रकाशजोंबो माने कन्ट्रोभार्सि जाबाय थादोंमोन आरो मादै फामफुलिजोंबो जाखांबाय गोबाव सम जाबाय थादों मादै फामफुलिजोंबो कन्ट्रोभार्सि जानायखौ जों नुदोंमोन दा बिथांनि सायावबो आं फंनैसो बुंगोन माने बिथाङाबो कन्ट्रोभार्सिफ्राव बाहागो लादों जेला बिथांखौबो आं बुंगोन माने आं बिथांनिबो भिउआर बिथांनिबो साबस्क्राइबार आं गासिखौबो बर'नि इउटिउबारफोरखौ मोजां मोनो इउटिउबार मिटआपनि सोमोन्दै बुंदोंमोन बिथाङा बेयाव माने आदै जेम्स आरो मादै गेमस्रिनि सोमोन्दै बिथाङा खोथा बुंदों माने बिसोर सानैजों माने एगजाम्पलसो होदों बिथाङा बिसोर सानैजों बे मिटआपआव फैथारनो हागोन बेखौ माने बिथाङा इम्पसिबल बिदि जानो हानाय नङा होनना बुंदों माने बिथां सानैजों पार्सनेलि दुश्मन दं बेखौ जोंथ' बुंनो थाङा बिथांमोना पार्सनेलि खोथा बियो फैया माने फैनानै गावजों गाव जानगार थायो ना रायलायो बे गावसिनि पार्सनेलि खोथा बेखौ बुंनो थाङा जिखुनु आं इउटिउबार मिटआप जानायखौ गाज्रि नुहुराखै बेयो मोनसे मोजाङानो इउटिउबार मिटआपआ
जिखुनु आं एनिथिं एमजे आदानिखौ एसे बेखौ गोरोन्थि जानाय बायदि मोननानै बिथांनि भिउवार हिसाबै आं भिउवार महरैनो बिथांनो बे रिप्लाइखौ होनाय जाबाय। गोजोन्थों। एनिथिं एमजे आदानि मादै फामफुलिजों कन्ट्रभार्सि जाबाय थानायाव मोनसे बाथ्राखौ आं मोजां मोनदों। माने बिथाङा बुंदों आं मानसि मोजां नङा, आं देखायखायो ससियेल मिडियाआव, रियेल लाइफआव जेरै आं ससियेल मिडियाआव बिदिनो देखायो होननाय। आं बे फंसे बाथ्राखौ मोजां मोनदों बिथांनिखौ। माने रियेल लाइफआव जेरैबायदि ससियेल मिडियाआवबो बिदि थानो हानाया माने पावार गोनां खोथा, सायाव टेम्पार ग्लास लागायना लानांगौनि गोनांथि गैया। माने ससियेल मिडियाआव जेरै रियेल लाइफआवबो एरै जानांगोन, माने रियेल लाइफआव जेरै ससियेल मिडियाआवबो एरैनो थानांगोन, माने एखे थानांगोन मानसिया। बयबो इउटुबारफोरा बिदिनो जानांगौ, नङाबा थगायनानै साबसक्राइबार हजम खालामदों होनना मिम्स बानाय जानोबो हागौ। बेखिनियानो। एनिथिं एमजे जिन्दाबाद। थेंक इउ। लास्टाव दं जोंहा माने इउटुबार मेदाब प्रकाश नार्जारी आरो मिथिसार बसुमतारी। प्रकाश नार्जारी आदाया इउटुबार मिटापनि फारसे गोबां गोसो होनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। माने बिथाङा इउटुबार मिटापनि गेजेरजों माबा मोनसे खालामनो नागिरदों। आंनि बायदिब्लाथ' बिथाङा माने बर'नि इउटुबारफोरनि गेजेराव मोनसे इउनिटि, मोनसे खौसेथि गायसननो नागिरदों। नाथाय बे खौसेथि गायसननायाव बिथाङा मोनसे बाथ्राखौबो बुंब्रबनानै लाफ्रांदों। बेनो गोबां कन्ट्रभार्सि माने सोमजिहोदों। बे फंसे बाथ्रायानो, बिथांनि बे फंसे बाथ्रायानो गोबां गोहोम खोख्लैनायखौ जों नुनो मोनदों। माने इउटुबार मिटापआव थाङाबा इउटुबार महरै गनाया होननाय मोनसे बाथ्राया माने बिथांखौ गोबां कन्ट्रभार्सियाव खोख्लैदों। माबा मोनसे मोजां खामानि मावनो थांनायाव सोरबाया जुदि रिसपन्स होआबा रागाखौ जोंखायो। आं मिथिगौ आदा प्रकाश नार्जारियाबो बे एखे जेंनायाव गोलैनाय बायदि आं नुदों। माने मानसिफ्रा बांद्राय रेसपन्स होयिखौ नुनानै बिथाङा बे फंसे बाथ्रा जे इउटुबार मिटापआव फैयाबा इउटुबार महरै गनाया होननाय बाथ्राखौ बिथाङा बुंफ्रांबाय। आंनि बादिब्ला बे बिथांनि मिस्टेक जादों। माने बिथाङा बे बाथ्राखौ ससियेल मिडियाआव लाबोनाङामोन, गावनि गोसो सिङावनो साननानै थानांगौमोन आरोना। खोथायाथ' नंखागौ नोंनाया, थेवब्लाबो ससियेल मिडियाआव बुंनाया माने माखासे इउटुबारफोरखौ एसे दुखु होनाय बायदि जादों बिथांनिया। एनिवे मिस्टेकआथ' बयजोंबो जाखायो, आदा प्रकाश नार्जारिजोंबो जालांबाय। बेखौ जाहाथे बाखि इउटुबारफ्रा बुजिलायनानै जुदि कन्ट्रभार्सिखौ फोजोबोब्ला मोजां जागौ। एसेनोसै। प्रकाश नार्जारि लं लिभ। ओमफ्राय बे एखे खोथायावनो मिथिसार बसुमतारिया रिप्लाइ होदोंमोन। माने बिथाङा टाइमनि भेलु, माने खरसा, थांनाय फैनाय, बिनि माने अनेक खोथा बुंदों बिनि सायाव। आं बिथांनिसिम बेखौनो बुंनो सानो, बै इउटुबार मिटाप जानाय समाव जेनेबा इउटुबार मिटापआव थाङालासिनो जुदि नोंथाङा गावनि थाखाय एबा मालायनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनो हायोब्ला आंहा बेयाव गोबां गोजोननाय दं। माने इउटुबार मिटापखौ गारनानै जुदि नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावोब्ला बेयो जोबोद मोजांनि खोथा। आरो खरसानि खोथाखौ आं बुंला, नोंथाङा माने थाव सोनाय मानायनि खोथा बुंदों, बेखौ आं बुंनो थांला। बे नोंथांनि पार्सनेल खोथा, बे नोंथांनि सायाव सोनारो, बे गावबा गावनि सायाव खोथा। प्रकाश नार्जारिया बुंनाय माने गावनि भिडिअ'आव बुंदोंमोन ए लिटिल लार्निं इज ए डेन्जारास थिं होननाय बाथ्रा। बे बाथ्राखौ माने नोंथाङा गावनि भिडिअ'आव होनदोंमोन आरोना। एसे बेयाव एसे गोरोन्थि जानाय बायदि आं नुदों। माने प्रकाश नार्जारि आदाया बे बाथ्राजों जि ओंथिखौ फोरमायो, बे ओंथियानो नोंथांनि भिडिअ'आव ओंखारनाय बायदि आं नुदों। माने नोंथाङा बेखौ एसे सुद्रायनायबा मोजां जागौ आरोना। आरो आं आवगायाव बुंखादों जेनेबा मिस्टेकआथ' बयजोंबो जाखायो, नोंथांजोंबो जालांबाय खनसेया, बे जेबो नङा। जाहाथे बाखि इउटुबारफ्रा बेखौबो जेबो गिदिर प्रब्लेम खालामा, बेनि सायाव कन्ट्रभार्सि खालामा, बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। जिखुनु बे इउटुबार मिटापनि थाखायनो माखासे गोबां कन्ट्रभार्सियाबो सोमजिदों। माने आदै जेम्स आरो आदा प्रकाशनि गेजेरावबो बिथांमोनाथ' सानैजों आवगायाव लोगो जालायनाय भिडिअ'बो जों नुनो मोन्दोंमोन। आदा प्रकाश नार्जारिनि चेनेलावनो नुदोंमोन जों बे भिडिअ'खौ। दा नाथाय बिथां सानैनि गेजेराव ओरैबायदि कन्ट्रभार्सि जागासिनो दं, माने बुंनानै फोजोबनो हाया बिथांमोननि कन्ट्रभार्सिखौ। ओरैबायदि नांलायनाय, माने कलनि गेजेरजोंबो नांलायनाय भिडिअ आपल'ड खालामनाय आं माने आदै जेम्सनि चेनेलाव नुबाय। दा बेखिनि सायाव आं बेखौनो बुंगोन, माने आदै जेम्सआ बुंदों जायगानि खोथा, जोंनि जायगायाव जानांगौमोन, जोंनि जायगायाव अडिट'रियाम दं। नाय माने जायगाखौथ' कमप्रमाइज खालामलायखानांगोन। सोरबा जुदि जोंनि क'क्राझाराव लाबो, सोरबाया बुंगोन जोंनि चिराङाव लाबो, सोरबा बुंगोन जोंनि बिजनियाव लाबो, सोरबा बङाइगावआव लाबो। बर'नि इउटुबारफोराथ' जेरावबो दंना, कार्बि आंलंआवबो दं, अबेबा गलाघाट माबा माबि आसामावनो गोसारलाना थानो हागौ, गासिबाव थानो हागौ। बैनि जायगायावबोथ' थांनो हाया, बैनि जायगायाव थांनो हाया, सोरनिबा मोनसे जायगायावनोथ' ज' जाखानांगोन। बेखौथ' कमप्रमाइज खालामलायनांगोन। बेखौ कमप्रमाइज खालामनो हायाबाथ' इउटुबार मिटापआथ' जाफुंनायानो नङा। इउटुबार मिटापआथ' ओरैनो गाज्रि खोथा नङा, बे इउटुबार मिटापआ मोजाङानो। बेखौ आं मोजां नुहुरदों, जानायखौबो आं लुबैदों। माने जायगाखौ कमप्रमाइज खालामलायबा मोजां जायो, बेखौ आं आदै जेम्सनिसिम लास्ट रिकुवेस्ट खालामहरबाय थाबाय। दा लास्टाव आं बुंगोन, माने रायजो राजाफोर जाहाथे आंखौ रावबो गाज्रि मोना। आं जा सानदों, आं भिउवार्स महरै आं बेखौनो बुंनाय जाबाय। आं सासे इउटुबारबो नंखाया। बे आंनि इउटुबाव आं
जा सानदों बेखौ बुंनानैनो आं बे भिडिअखौ इउटुबाव लाबोनाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों।